लोगोफोर खुलुमबाय दिनै गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय बे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट नाथाय बिराद गुसुं आङो जा बुंनांगौ बेखौल' नोंथांमोननो सिगाङाव बुंथिगोन जे YBY नि कन्डिशनफोरखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दिनै YBY नि हालोदा मा जाना दङ आरो जोङो जेनाखि YBY आव KYC बिदों आरो बे KYC खौ होयोब्ला जोङो मा जागोन आरो KYC खौ होआब्ला मा जागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन एसे सिगां नोंथांमोना माखासे माने सुबुंफोरा बुजियाखै आं मा बुंदों आरो नोंथांमोना भिडिअफोरखौ मोजां नायजोबा ओमफ्राय बेनिफ्राय कमेन्ट होयो बेबायदि खालामनो नाङा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि उनाव कमेन्ट हो नङाब्ला कमेन्टखौ होआब्लाबो जागोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायजोबाबा आं मा बुंदोंमोन नोंथांमोना खायसेया बुजियाखै आरो गोबाङानो खायसे बुजिनो मोनदों जायफ्रा बुजिदों थेंक इउ मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायजोबदों आरो जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना थांनानै बे भिडिअखौ नायफामहैफिननो थाखाय हागोन बेखौ आं बुंबाय आरो नायफामहैफिनाबाबो जेबो नङा नाथाय नोंथांमोना कमेन्ट होनायनि सिगां एसे मोजाङै सानग्रो आङो मा भिडिअ बानायदों अके दानिया जोङो YBY खौ KYC होयोब्ला मा जागोन आरो KYC होआब्ला मा जागोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन YBY आथ' गैखाला जोङो बेखौ मिथिखागौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ नाथाय आङो माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों जुदि जोङो बेवहाय खामानि मावनो गोसो दंबावोबा नोंथांमोना मा खालामनांगोन जकिं दै दा नोंथांमोना बेवहाय मोजाङै फरायबा मिथिखागोन बेवहाय KYC नि थाखाय जोङो गावनि ओन माने बेंक एकाउन्टखौ जोङो होनांगोन जोंनि ओन बेंक एकाउन्टजों जोङो KYC होनांगोन माने गुबुननि एकाउन्टफोरखौ होनानै नोंथांमोना सालायदोंब्ला बियो जाखानाय नंला मानो होनना बुङोब्ला बेयाव नोंनि ओन एकाउन्ट नाम्बार होखानांगोन KYC नि थाखाय बेनिफ्राय 3 नाम्बाराव नोंथांमोना मोजाङै फरायोब्ला मिथिनो थाखाय हाखागोन जुदि नोंथांमोना KYC खालामाबा जुदि नोंथांमोना KYC होआब्ला नोंथांनि बेंकखौ कम्पानिया फ्र'जेन खालामसिगोन नोंथांनि फैसा दोनथुमग्रा बेंकखौ बुंदों दै बियो माबा YBY नि एकाउन्टखौ बुंबावाखै नोंथांनि फैसा दोनथुमग्रा जायखौ नोंथाङा KYC होनानै बे बेंक एकाउन्टखौ एड खालामगोन बे बेंकखौ बुंदों बेयो बेंकआ माने फ्र'जेन जागोन आरोखि आरो नोंथांनियाव बेसेबां जेनाखि क्रेडिट जानानै थानाय फैसा बेफोराव इफेक्ट जागोन मानो होनना बुङोब्ला बे बेंकआ डेट जासिगोन नोंथाङा बेखौ बख'नो हानाय नङा जोङो बेयावनो मोजाङै फरायनानै बुजिनो थाखाय हाखायो जुदि माबा मोनसे लिगेल कम्पानिया बेबायदि माबा मोनसे आपडेट लाबोयोब्ला बेबायदि जोंखौ हुमखिनाय बाथ्राजों बेबायदि बुंखानाय नङा आरोखि माने बेंक एकाउन्टखौ फ्र'जेन खालामसिगोन बेबायदि माब्लाबाबो जाथावना नङा 4 नाम्बाराव जोङो फरायोब्ला मिथिनो थाखाय हागोन जुदि नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ रिकभार खालामनो आरो YBY नि एकाउन्टखौ रिकभार खालामनो गोसो दङब्ला 10% टेक्स नोङो होनांगोन अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ आरो लोगोसे YBY नि एकाउन्टआ नर्मालाव फैगोन होननानै बुंदों माने जों टेक्स होनांगोन 10% बेनिफ्राय 6 नाम्बाराव जोङो नायोब्ला जायफ्रानाखि भेरिफिकेसन कमप्लिट the amount of YBY accounts that have not completed the verification before 12 will be frozen YBY एकाउन्टआ जोंना फ्र'जेन जासिगोन जुदि नोंथाङा 12 थारिखसिमहालागै जुदि KYC भेरिफिकेसन कमप्लिट खालामाबा 7 नाम्बाराव जोङो नायब्ला नुनो थाखाय हायो बिराद इम्पर्टेन्ट जोङो गोसो होनो गोनां माबा मोनसे कम्पानि लिगेल कम्पानिया माब्लाबाबो बेबायदि बुंखाया जायफ्रानाखि KYC खालामाखै कमप्लिट खालामा बिसोरनि बेंक एकाउन्ट बेंक इनफरमेसन बेनिफ्राय नोंथांनि फन नाम्बार बिसोरखौ पाब्लिश खालामना होसिगोन होननानै बुंदों माने माबा मोनसे सोरखौबा हुमखि होयोना बेबायदि जेनेबा मा होनना बुंगोन भाइरेल खालामसिगोन बेबायदि हुमखि होनाय बाथ्रासो बुंदों आरोखि बिनिफ्राय जोङो गाहायाव नायबावोब्ला नुनो मोनो जायफ्रा 9 नाम्बारखौ आं फरायनोसै दा KYC deposit will be withdrawn to your bank account within 15 working days नि गेजेरावहाय माने KYC होनाय 6000 फैसाया माने मा होनना बुंगोन नोंनि बेंक एकाउन्टआव थांफिनगोन होननानै बुंदों 15 वर्किं डेजनि उनाव दा आं बेफोर गासै इनफरमेसनखौ नोंथांमोननो खोन्थाखादों आरो नोंथांमोनखौ एवारनेस होखादोंमोन आङो बियो मा ना जोङो होनांगौ ना होनाङा आं बेखौबो नोंथांमोननो बुंखादों नाथाय बेखौ होनायनि उनाव मा जाखो नोंथांमोना बेखौबो मिथिखाबाय जानो हागौ बेवहाय गासैबो उल्था जाजोब्बाय बेवहाय बुंदों होनो थाखाय होआब्ला फ्र'जेन खालामना होनाय जासिगोन होनना बुंदों बे एकाउन्टखौ नाथाय बियो मा जाखो जायफ्रा बेवहाय KYC कमप्लिट खालामबाय बिथांमोननि बेंक एकाउन्टखौ गासैखौबो जिर' खालामना होनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय फैसाखौ गासैबो YBY कम्पानिया लुथिनानै लांजोब्बाय जायफ्रानाखि बेवहाय KYC कमप्लिट खालामदों दा बेनि थाखाय जोङो बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना खोनासं अब्ला नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन ডিয়াৰ টিম আপোনালোক সকলোলৈকে এটা মানে বেড নিউজ হয় একচুৱেলি তো আপোনালোকে যদি ৰিচাৰ্জ কৰিম বুলি ভাবিছে বা KYC কৰিমগৈ বুলি ভাবিছে 6000 দি তো আপোনালোক ভুলতো নকৰিব
ৰিচেণ্টলি এতিয়া জাষ্ট আমাৰ টিমৰ এজনী ছোৱালী আছিলে তাই বহুত পুৰণা টিম মেম্বাৰ হয় YBY 14 লাখ প্লাছ তাই ইনকাম কৰিছে উইথড্ৰল কৰিছে তো তাই ভাবিলে যে 6000 একো নহয় মই 6000 আপোনাৰ কৰি দিওঁ ৰিচাৰ্জ আৰু KYC কৰি দিওঁ যেছে পইচাটো দি পিনি KYC কৰিলে KYC কৰাৰ লগে লগে তাইৰ একাউণ্টত 1 লাখ টকা আছিলে তো গোটেই 1 লাখ টকা পইচা কাটি দিছে তো সেইকাৰণে আপোনালোকে ভুলতো এতিয়া নকৰিব ঠিক আছে আৰু আমি এতিয়া যেটো আপোনালোকে সবেই গম পায় যেটো মেইন লিডাৰ হয় অন্যম বসুমতাৰী তাৰ লগত আমি কানেক্ট কৰিছো বাট ভেলিড ৰিজন এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই তো সেইকাৰণে আপোনালোকে KYC নকৰিব পইচা 6000 জমা নকৰিব আৰু সেইটো ভইচ মেছেজ যিমান পাৰে আপোনালোকে স্প্ৰেড কৰি দিয়ক বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে ओइ सुजितनिखौबो लांबायनो 2000 खाफाल मोजां बेनि आसार एकाउंटाव फैसा गैयामोन सेस 2000 पूरा खाली नो एकाउंटा दा गैला सब लोग केयरफुल हो जाओ दे मेरा ऑफिस में एक स्टाफ है उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया बोले पूरा जीरो अमाउंट हो गया बोले लोगोसे बेयाव नोंथांमोना बेखौ मिन्थिनो थाखाय हागोन बेयावहाय जोङो पेन कार्ड नाम्बार होनांगौ बिनिफ्राय पेन कार्ड साबमिट खालामनानै जोङो बे 6000 एमाउन्टखौ जोङो KYC नि नामावहाय कम्पानियाव हरनांगौ नाथाय बियो बेखौ जोङो मिन्थिनांगोन पेन कार्डआ मा मायाव इउज जायो जोङो बेखौ मिन्थिनांगोन बिनि सोमोन्दै पेन कार्डनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना गाहायाव मोनसे लिंक होना होदों आङो बड' इनफ'नि भिडिअ नोंथांमोना बेयाव थांनानै भिडिअखौ नायनो हागोन बेयाव बिथाङा बिराद क्लियारलि बुंना होदों पेन कार्डखौ जोङो बबे खामानियाव बाहायनो थाखाय हायो दा नोंथांमोना बेखौ नायहैनो हागोन आरो जायफोरनाखि KYC खालामनो दंबावो नोंथांमोना KYC खालामनो नाङा मानो होनना बुङोब्ला कम्पानिया थांखाबाय बियो थैखासिगोन बियो खारखाबाय कम्पानिया नोंथांमोन KYC भेरिफिकेसन खालामनो नांलिया आं सिगांनो बुंबाय थाखादोंमोन नोंथांमोना जुदि आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायोब्ला मिथिनो थाखाय हाखागोन आङो मा बुंदोंमोन जे सिगांनिफ्राय आगष्ट मासनिफ्रायनो बेयावहाय मा चेन्ज फैदों मा आपडेट्स फैदों नोंथांमोना आं बेखौ बुंखादोंमोन जे डाबल सिगनेल होनाय बिनिफ्राय माने रिसार्च खालामनानै जोंनि पार्सेन्ट एमाउन्ट जेनाखि ट्रेडिं पार्सेन्टखौ बारायनाय बिसोर गासैनि प्लेन पलिसियानो आलादाखामोन जोङो बेखौ आङो सिगाङो बुंखादोंमोन माने आङो सिगांबो बुंखाबाय आङो दा बुंबावनो गोसो गैला जेखुनु जा आं बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनायसै Okay, for now, thank you. Bye-bye. Take care.